buri rong boarding chala rong boarding tongoi chawoi poriboi taham kai chikoi hey mo parani jara BA pass tongnai pharmacy tong jaga ama 2 pass 12 pass borong nang kang security no maso mai apno 10-12 hajar mon buri pun khai mano security ni kam chela khai chela pun khai nai tomo mo parana angchen sasakai ni basa kustal lego upadam ko nars papaya saptai je man indor bahai ke panchina na bahai ke panchina ni ona ngai tongo na bujase kono sapai tong tai 2-3 মাস পরে না ইলেকশন নাই নরম আং থাকো মানমানি জায়গা তংদে মানমানি জায়গা তংদে মায়া জায়গা তা তংদে जों मानमा जागा सिमा तंनाय मुथाय तंगा जागा मा तंनाय ये जागा तुयो आ तंगोनो से तुयो साननाय जों नेचुरम जा बरफ जों जागा चिनि थामफ्राय माननाय जोंबो से तंनाय इलामो बरफ खायनाय नरकनो काम सफायनाय ओंखाय नरक पाराव सब समय थानजाखाय दंगायदि बस कांगो आं नरक नबागा अनेक किसु वानसुगि तंगो ओ पारानो जों सारनाय बागै जों मताबुक हातार आसुरा खेते धरना मास 2 मास बिसिबनो जों मनो 5 लाख टाका रिखान फान दिखाव जागा ओ जों कम्युनिटी ओ जागा मीटिंग रो खायना बागै म सानामजनाय 5 लाख टाका रिखाखा ताय ओरो 41 मालो फुटबल माठ खायना रिखा ताय नरक जागो जनो फुटबल माठ खायनानि जदि जागा तंगाखाय आंगुरबो फुटबल माठ खायना जागा तंगाखाय ओमफ्राय आबानि बागैनो नरक बिनि आं जागा कम्बल बाकलांखा बसकांगो तेब कम्बल लिनाय जतन रिनाय ओमफ्राय आं आबो 100 कुइन्टाल माइरं दिउनि बागै आं रिखा मानखाखाय जारा चुगियारं न माइरंबो बागनाय काबो कामकाज करिनि बागै माइरंबो बागनाय ओमफ्राय बसकांगो नरकनि बरिनो इनकाम खायना बागै जतन आं साजा वाग रिनानि बागै 10 वाग रिवो नंनो मासो 8000 कारिनाय ओमफ्राय बसनि सेसते 12000 रिनाय 9000 कायख्लायनाय ओमफ्राय म चौइन तंग म चौयाइन तंगनाय म कायसान पर कायसाते हागिया म ओमफ्राय खरकसा बरक जदिनो 9000 माखाखाय मासो बे बसायबो इनकाम खायखाखाय संसार मोटामोटी गाखोन ठीक दा आमानि बागैनो नरक खाता बायदि आंनो लगै तंगो सब समय तंगो आं नरक बाय किसा खुदुमा फायाबालुखा बखाता बायदि नरक आंनो लगै सब समय तंगो खुसखौ बनावो ओमफ्राय ताय चिनि 10 तारिख चिनि मीटिंग तंगमानि चिनि फ्लाइट किसा उंगन बागै फाइमाया थांमायानि बागै चिनि प्रेसिडेंट फाइमालिया आबो बागै म तिनि दिनो 13 तारिख खाय नरक जतन 13 तारिख फाइबायदि आगरतलाव गारि घोड़ा जतन थिगि जा कामकाय फै कामकाय थांगै देहा कामकाय नरक फाइबायदि चिनि प्रोग्राम बो आबानि बागैनो जों बसकांगो चिनि 43 मनो जों खायना बागै जों सब थांजामा तंनाय ओ गामिनो जों एकदम नायथाव गामि खायनाय पानजिरानि बागै 2 कोटी रांनि माने हालिक आन्ध्रस तै हालिक आन्ध्रस तितांसिखौ गायनि मोनो हालिक बाय आन्ध्रस ताकलाय रिखा रां 2 कोटी रां रिखा गाय मन्दं पाराव तंगो माया फुना नक ताकयदि एकसंगे तो जत बरगनो रिमाया ताबुक म स्किम